खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायहरबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ सनितपुर जिल्लानि दावबायारिफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। सनितपुर जिल्लानि भालुकपुं सेन्टारनिफ्राय AS16C 3922 नाम्बारनि बड'लेण्ड बासजों सानफ्रोमबो फुंनि 5:15 रिंगायाव भालुकपुंनिफ्राय गसाइगावसिम दावबायग्रा नोंथांमोना बड'लेण्ड बासजों थांनो हासिगोन। बे खाबुखौ मोननो हानानै ओनसोलनि सुबुंफोरजों लोगोसे सनितपुर जिल्ला एबसुनि आफादगिरि जित सोरगियारियाबो गोजोननाय फोरमायहरदों। लोगोसे BTRनि CM प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावहरनायखौ नुनो मोननाय जादों। आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमनानै बर' थुनलाइ आफादनि खुंगा 64थि बोसोरारि जथुम्मानि थाखाय गाहाय आलासि महरै बाहागो लानो हांख्रायदों। मिरुनि सोलोंथाइ मन्थ्रि मुस्रि धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमनाय समाव बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी लोगोसे मिरुनि मन्थ्रि सर्बानन्द सनाल बिथांखौबो लोगो मोनो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे गोदान फरायसालिनि बिल्डिंनि खुन्थिया गायसनना होदों। 28 नं बिधानसभा बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा आसामनि CM डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि आसामनि गंफ्रोमबो फरायसालिफोरखौ मडेल फरायसालि खालामनांगौनि थांखि लानाय बायदि मैया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय खासियाबारि गोजौ फरायसालियाव मैया मोनसे गोदान बिल्डिं लुनाय खुन्थियाया गायसनना होयो। 28 नं बियाबनि MLA जिरन बसुमतारी बिथाङा डक्टर बासिराम बर' डक्टरेल फेल'शिपनि थाखाय थांनाय सानाव सायख' आनजाद खुंफुंदों। BTRनि सोलोंथाइ बिफाना BTR ओनसोलनि बिजिरसं फरायसंगिरि रिसार्च स्कलारफोरनो राङारि अनसुंथाइ होनायनि थांखिजों थांनाय 2 अक्ट'बर 2024 खालाराव बेखेवजानाय डक्टर बासिराम बर' डक्टरेल फेल'शिप प्रग्रामनि थाखाय थांनाय सानाव सायख' आनजादखौ क'क्राझार आलासि न'आव खुंफुंदों। BTRनि सोलोंथाइ बिफाना बे सायख' आनजाद खुंफुंनायनि सायाव खौरां मेलनि गेजेरजों माखासे खोथाफोरखौ फोरमायथिदों। BTR सोलोंथाइ बिफाननि बिथोनगिरि डक्टर जगदीश प्रसाद ब्रह्म बिथाङा गसाइगावनि पानबारियाव तृणमूल कंग्रेस दोलोनि गेदेर जयनिं हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार जिल्लानि तृणमूल कंग्रेस दोलोनि चेयारमेन लाइफुंगोरा नार्जारिनि बानजायनायाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय पानबारि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव तृणमूल कंग्रेस दोलोनि मोनसे गेदेर जयनिं हाबाफारि लादों। बे जयनिं हाबाफारियाव BPF, UPPL, BJP, INC दोलोनिफ्राय गासै 200निबो बारा रायजो राजाफोरा जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। बे जयनिं हाबाफारियाव गाहाय आलासि महरै नुजाथिफैदोंमोन सोनाब बंग'नि तृणमूल कंग्रेस दोलोनि रायजो सभानि MP सुस्मिता देव बिथाङा। लोगोसे तृणमूल कंग्रेस दोलोनि गोबां दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथिनानै MP सुस्मिता देव बिथाङा माखासे खौरांफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथियो। चिरां जिल्लानि 10थि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय सानाव सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों 15थि 2 बोसोरसालिया जथुम्मा खुंफुंदों। हाबाफारिनि बाहागो बायदियै दालाइसा आफादनि आफादगिरि अनजालु बसुमतारी बिथाङा आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो आरो सान्थिफुर आरो हाथिसारगुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि सोमदोन नार्जारि बिथाङा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सावगारियाव बिबार बावग्रोयो। लोगोसेनो सान्थिफुर दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि सनजित बसुमतारी बिथाङाबो मुंख्लं खाम्फायाव बिबार बावो। हाबाफारियाव थान्दै मेल आरो आथिखालाव आयेन बेरेखायै हाग्रा फोजोबस्रांनायनि सायाव गुवारै सावरायनो थाखाय गेवलां मेलबो लानाय जादोंमोन। इन्डियान नेभियाव साख्रि मावना आजिरा मोननाय रबेन देउरिया APSC आनजादाव उथ्रिसारना ACS रेंक मोननो हादों होनना मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्ला सिमला थानानि सिङाव थानाय सिमला सान्तिपुर गामिनि रबेन देउरिया APSC आनजादाव उथ्रिसारना ACS रेंक मोननो हानायनि थाखाय बिथांखौ ओनसोलनि रायजो राजाफोरा बरायनायखौ नुनो मोननाय जादों।
मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्मानि गाहाय खुन्थियाखौ गायसनजेनबाय। उदालगुरि जिल्ला डिमाकुसि दैमु नोगोराव मिरु बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माया जानुवारि दानाव खुंजागोननि गाहाय खुन्थियाखौ बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गायसनना बेखेवना होबाय। हाबाफारियाव बिटिआरनि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारि आरो बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि, गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारि बिथांमोना बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।